आफाया बेखौ मा खालामबाय बेजों फैनानै दीक्षा लाखानानै परमहंस शिबनारायण स्वामीजीजों कलकातायाव दीक्षा लाखानानै फैनानै गावनि गामियाव फैनानै अध्ययन खालामनानै नायबाय सत्य सनातन धोरोमा दंखायो गौरीपुराव। दाना बे लेखाखौ मोजाङै फरायनानै अध्ययन खालामबाय साकार निराकार मा जिनिस। दा साकार निराकार मोननैजों मोनसे नङाबा जिबि सृष्टि जानो मामा। ओंखायनो आइ आरो आफा हिन्जाव आरो हौवा स्त्री पुरुष साकार के सारिया निराकार के लया सर्वशक्तिमान হবে না मोननैबो लानानैसो महाशक्ति होनदों। दा ओंखायनो बे ओंथिखौनो होनबाय जोंनियाव ब्रह्म धोरोमनियाव कारन सुखुम स्थूल। दा ओंखायनो जोङो बाबामोनहा गामियाव पुरहित दंखायो। बे गामिनि पुरहितखौ मोजाङै बाबामोनहा रायज्लायनायनि गेजेरजों सम सम पुर्णिमा अमाबस्या आरो हायोबा रबिबार मोजां जग्य होयो नित्य जग्य गासिबो फैजोबबाबो आधा घन्टाल' नांगोन बे नित्य जग्यखौ होनायाव गासिबो गोग्रोमनानै मोनजोबगोन मामोन धोरोमा मा खुलुमबा मा जायो खुलुमाबा मा जायो। जों दैनन्दिन दाय मावो बे दायखौ फोनमोननो थाखाय नित्य जग्य होनो थिनदों। मन्त्रआबो गुसुंथार पुरहितजों सोलोंबा बा सोरबा गुरु दीक्षा होग्रा गुरुजों सोलोङोबा रोंगोन बे मन्त्रखौ। आरो बे मन्त्रखौ सोलोंनानै न'आवबो होदो बाबामोन। दा जोंना सारा देवसारा होनदों दहाय बेल' मानसि जानाङामोन। सोरनाबा थांदो मामा सानजाहा क'क्राझारनि मानसिफ्राबो फैगोन बेहाय जग्य होनो। आङो महालय जानो थांनो नागिरदोंलै बङाइगावआव साख्रिया मावो क'क्राझाराव महालय जानो थांदों रौमारि आश्रमाव। जोंनिया सोरबा साख्रि मावहैनाया फैदोंना फैया बाबामोन। दा ओंखायनो आफामोन बेखौ मिथिनो धर्म शास्त्र फरायनांगौ एसे दीक्षा लानांगौ एसे गुरुजों एसे परामर्श लानांगौ।